मैया आगानाव थैयो मानसिया खुगायाव थैयो होननाय बिदि जाथारबायहाय आंहा दिनैहाय नै लोगोफोर माने नारजिजों अमा बेदरजों संनांगौ आरोखि आङो नै गोथाव जागोन ना जाया आं संनाया बाराथ' गोरों नंखाया नालाय ओमफ्राय बैबाहाय बुंब्रनानै लानानैहाय जा जारला जाखाबाय आंहा एसे गोरों होननानै लाखिबाय दा आङो ओमफ्राय रोंखाया आरोखि ओरैबायदि जानला मोनला संखानायसै आंबो ओमफ्राय बाहायबा गोदैबो दंनो गोखाबो दङ ओमफ्राय बबेया गोदै बबेया गोखा ओमफ्राय आं सिनायनो हायासै आरोखि नैबेजों संनायसै आङो जाला गिला जासै आरो ओमफ्राय नैबे भुटाननि आरो भुटानाव थांदोंमोन नालाय भुटाननि बान्दा कबि बेखौहाय भाजा एवनायसै रोंनायालाय रोंखाया लोगोफोरनो ओमफ्राय आङो संनायनि भिडिअखौ लानो हानाय नंलादां एसे लाजिदबनाय मोनबाय आं लोगोफोर एसे लाजिबाय आं माने रोंखाया नालाय ओमफ्राय आंनि रायलायनायखौ एसे बोरैबा दस्रा खोनायो दाना लोगोफोर होनब्लाबो बुजिखायो माने आंनि एसे हमथा हमथा रायलायनांगौ जायो आरो आंना जाहैबाय जाले थांले खालामले मावले फैले दुमबा खाख्लौ नै बेफोरबायदि आरोखि आङो बांसिन बेबायदि मख'वा मख'वा एसे दस्रा दस्रा रायलायो आरो ओमफ्राय खेल लायाबा एसे बोरैबा जानो नागिरो आङो संनायनि भिडिअखौ लाबोला ओमफ्राय एसे दस्रा लाबोबावनोसै आरोखि बेनि उनावहाय लगायनानै दोनखाबाय नै बेवहाय जिन्जार गार्लिक बानजुद मा होनानैहाय लगायजोबखाबाय नै ओमफ्राय दा सावनायसैल' आरो बेखौहाय होजेनबाय नै होजेनबाय जा गोथाव नुखाबाय नै दानो मोनबाय नै मोनबाय मोनबाय गोथाव नुखाबाय लेबुआ न'आवसो दं बैयावहाय हाखांखाबाय ओमफ्राय बे आलुआ आलु फ्राय